Hello guys, welcome back to my YouTube channel. तो गोबाव सम जादोंमोन आरोना र'ज भिडिअ लाबोनो हायाखैमोन बाट दिनै धामाका र'ज भिडिअ फानि लाना फैलायबाय आरोना बिदिब्ला दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायगासिनो माइ गायनानै सनायालाय गोसोम जाथारबाय आंखौ नुना दाना बियो लाजिग्रासो जाबाय भिडिअ कल नोंथांमोना बिदिब्ला भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो बेनि उनाव धामाका र'ज खालामनोसै आरोना बेखौ So guys, बे सानिफ्राय गोलैनांब्ला बेखौ बेनि हेडलाइटखौ नायगिरनांगोन आरोना मानो होनबा हिनजावफोरसो फाग्ला बिदिजों जायो वाह दीदी नायगिरनांगोन बेनि हेडलाइटखौ नङाबा सोरथो जोंथ' बहा नायगिरना जोंथ' नायगिरखाया जोंनिथिंनो मोख्रा मोसानाय ओमफ्राय बियो माने मोख्रा बायदि उथेनानै जौ लोंनानै बियो मोसादों आरोना बेखौ मा होनगोन माख्रा डान्स होननाय जायो चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग आरोना जोंनिथिं थ' बियो मारैबा गोलैनांब्लाथ' भगबानासो मिथिगौमोन माबायदि जागौमोन स' गाइस बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ आरो थांनोसै So guys, video clips kita lagu bini udah sang Dhamaka होनोसै आरोना साउंड टेक 7 एक्शन guys naya सानदोंमोन नाथाय सिगाङाव सेंग्राफोरनि गोसोआ माने थानो हाया बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा है ना बेखौ नुबा बेखौ जोङो नायनो गोसो जाबाय आरोना भिडिअफ्रा नायलांनोसै Guys, आंनि बिराद बे ड्रेसखौ गानाबाबो जायोमोन आरोना फ्रि होब्लाबो जायोमोन अब्लासो नायनो समायना नुगौमोन आरोना खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया Oh my god क्या बात है यार तो गाना वीडियो क्यों बना ली फेवरेट असले मैं तो गान तो गानर भिडिअ क्यों बनाली माने बुंदों आरोना सासेया बेखौ बुंदों आरोना पापानि खालामखागोनानो माने खालामा होनो हिट भिडिअ तो करेबोये बेनि थाखाय माने फेभरेट मोन आरोना बे गाना आरो फेभरेट गानमोन आरोना बेनि थाखाय स' गाइस बेखौनो बियो बेबायदि खेथि खालामबाय माने गोसोआ एसे दुखु मोननानै रागा जोंनानै बेबायदि बुंबाय आरो फेवरेट असले मैं तो गान तो मोना माने मानि थाखाय बेबायदि खालामो माने बिथांमोना भिडिअ खालामनानै स्टार मोननो थाखाय बेबायदि भिडिअ खालामो आरोना माने गावनि ड्रेसखौनो माने गाननो बावलाङो आरोना बेनि थाखाय स्टार मोनो बिथांमोना लाइक आरो भिउफोरा गोबां मोनो मिलियन भिउ मोनो आरोना बेनि थाखाय जायनि थाखाय बिथांमोना बेबायदि ड्रेसखौ गाननानै नोंथांमोननि सायाव भिडिअ खालामदोंमोन आरोना स' जोंनि बादिब्ला बेखौ मानगोन बेबायदिखौ माने जों आउट खालामो आरोना स' सेंग्राफ्रा नायखागोन नङा होमबा सेंग्राफ्राथ' नायखागोन मेगनखौ एखौल'ब्लाबो नुवा जानांगौ नायखायोनो फाग्ला बिदिजों जायो आधा केले ওলাই আছে আকৌ গুটে ওলাই দে তেতিয়া ভাল লাগিব আৰু বলিয়া হ'ব তো কাৰণে লৰাখিনি ऐसा लगा मेरा मजाक क्या बोल दिया मा बुंदों बुजिगोन मोनासै खनसेबो रिपिट होलाय होफैलाय आधा केले ওলাই আছে আকৌ গুটে ওলাই দে তেতিয়া ভাল লাগিব আৰু বলিয়া হ'ব তো কাৰণে লৰাখিনি थाथा दुखायनो गासिबो खुलना हो फ्रि नुनाय बायदि आरोना बेबायदि होनदों आरोना हिर'इन बायदि समायगोन आरोना बेखौ ड्रेसखौ गानाबा आरो साबसिन नुगोन हिर'इन बायदि नुगोन हेंथानि थाखाय बानायनाय जाबाय जास्ट फानि आरो र'ज बेखौनो बुङो आरोना जास्ट फानि कमेडि जकिं खालामनाय जादों आरोना थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइबखौ खालामना हो आरोना बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जाबाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो गाइस नेक्स्ट फैगासिनो भिडिअ थाबैनो